भैरबकुन्द समस्तिनि थाखाय दिनै आरो मोनसे रंजाथाव सान मानोना दिनै जेसेबांनो बिसायख'थि खाथि जाबोदों बेसेबांनो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय UPPL आव जुगदान खालामनाया बांबोगासिनो दं। दिनै जों नैबेवहाय भैरबकुन्द समस्तिनि भितरावनो उदालगुरि रुरेल प्राइमारि कमिटिनि सिङाव गासै 30 गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जुगदान खालामदों आरो फैबावनो गोनां दंमोन दिनै खिन्थु बोथोर गाज्रिखाय बाखिया फैनो हायाखिसै। नेक्स्ट जों आरो बेबायदि हाबाफारि लाबावगोन। जों बिथांमोनखौ फरायनानै लादों आरो बिथांमोना दिनै UPPLनि थांनाय बोसोरब्रैनि जि खामानि जि एक्टिभिटिस रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनाय बेनिफ्राय गुबुन गुबुन स्किम लानानै राजुहा जिफोर जेंनाफोर दं बेफोरखौ बोस्रांनाय बे हाबाफारि जिखिनि नुदों मावनाय बेखौ नुनानै रायजोफ्रा गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनै UPPL आव जुगदान खालामदों आरो आसा खालामनो गोबां फैबावगोन। जोंनि बे UPPLनि नेतृत्व जि सरकार जा प्रमद बर' बिथांनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा थारैनो रायजो राजाफोरनि आरो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि जिथु गांनाय उखैनाय जिथु बिथांमोननि माहारिनि सुरक्षा सिनायथिजों थांना थानो हानायनि जिखिनि बेबस्था बेखिनिखौ होनायखाय गासैबो खुसि आरो बेनिखायनो दिनै UPPLनि प्रति आकर्षण जानानै बिथांमोना फैदों। जों खावलायबावदों जे जेसेबां रायजो राजाफोर दं बेखौ गुबुन गुबुन हान्जाफोर थानाय बिथांमोननि हान्जानि दैदेनगिरिफ्रा नांगौमानि हेफाजाब होनो हायाखै। बेनिखायनो बिथांमोनहा जाहाथे जोंनि बे UPPL आव जुगदान खालामो बेखौनो खावलायदों। जों खामानि मावलांबाय थागोन जिहेतु रायजोफोर जोंनो खामानि मावनो दायित्व होदों रायजोफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो दायित्व होदों। बिनिफ्राय जों UPPL सरकारसिमबो बयनिख्रुइ देरहासारनि हाबाफारियानो जाबाय जों अन्तत बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो हादों आरो दिनै बे गोजोन थासारिखौ लानानैनो बिथा खालामनानैनो जों रायजो राजाफोरनि जौगानाय खामानि मावलांगोन। लामा बानायगोन, सोलोंथाइनि मोजां राहा लामा खालामगोन, दै लोंनाय बेबस्था खालामगोन, देहा फाहामसालिनि बेबस्थाफोरखौ जों खालामगोन आरो बेखिनिखौ जों मावनो आरम्भ खालामदों। जों मावजोब्बाय होनना बुंनो थाङा खिन्थु मावनो आरम्भ खालामबाय आरो बेयो जा सोलिलांबाय थागोन। माने जयनिं जानो थाखाय एबा UPPL आव जयेन जानो थाखाय बिदि गोबां बिदि जोंजों सोमोन्दो लाखिगासिनो दङ आरो जों आसा खालामदों दिनै जि 30 जयनिं जादोंब्लाबो बिनिख्रुइ बांसिन बिबांनि सुबुंफोरा जोंनि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ। दान्दिसे समाव जोंनि भैरबकुन्द ब्लकनि सिङावनो सपनगाम प्राइमारिनि सिङावहाय गोबां बिदि जयनिं मोनसे हाबाफारि दङ। बेयावबो जोंनि गबिन्द सार एबा डिपुटि चिफनि गेजेरजों बिथांमोना जयनिं लानो लाहार फाहार खालामगासिनो दङ। जोंनि गेजेराव गोबां बिदि सावरायनाय बा साननो हागौ जे UPPL आ दिनै खामानि मावाखै एबा UPPLनि जिखिनिजन जोंनि सोद्रोमाफोर UPPLनि जिथु जोंनि सुबुंफोर गुबुन हान्जायाव थांदों होननानै बेबायदि जेबो नङा। दिनैयो सोरबा साफा सानैया माबा मोनसे गावनि असुबिदानि थाखाय बेबायसा पार्टिनिफ्राय जानगाराव थानो हागौ, नाथाय बिनिख्रुइ बांसिन दिनै UPPLखौ मोजां मोनग्रा सुबुंनि अनजिमाया बांबोगासिनो दङ। बेखौ लानानै आं आफादगिरि हिसाबै भैरबकुन्दनि आफादगिरि हिसाबै आंनि मावथि हान्जाफोरखौबो आं खावलायो एबा जोंनि समस्त भैरबकुन्दनि जेसेबांखिनि वेल विजार एबा जायफ्रा इन्टेलेक्सुवेलफोर आं बिथांमोननिसिमबो खावलायनाय दिनै UPPL हिसाबै जों लोरबां जायाखै। UPPL आ जि खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ 3 बोसोराव जोंनि UPPL सरकारा जि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जोंनि भैरबकुन्द समस्तियाव मावबाय बे जौगानायनि खामानिखौ जों थांनाय 17 बोसोराव जों नुनो मोनाखैमोन। गोबां खामानि जादों, गोबां लामा सामा जादों, गोबां कमिउनिटि हल जादों, गोबां बाउन्डारि वालफोर बानायदों आरो बिनिख्रुइ मा नांगौ 3 बोसोराव माने सानस'हायै मोनसे प्राइमारियावहाय 70, 80, 100 गाहाम बिदि स्किम्सफोर माने गबिन्द सारा लाबोदों। जोंनि ओनसोलाव बिदि गोबां खामानिफोर जादों। बिनिख्रुइ रायजोनो मा नांगौ बेखौ बुजिनानै दिनै जोंनि रायजोफ्रा लोब जोंजों फैदों आरो आसा खालामदों इयुनावहाय जों बिनिख्रुइ बांसिन जों जयनिं खालामगोन आरो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो सिगांनिख्रुइ जों बांसिन मोजाङै साबसिनै जों देरहागोन होननानै जोङो मोनसे आसा फारिनाय जोंहा दङ। बेनिखाय आंनि वर्कारफोरनिसिमबो आं खावलायो जों लोरबां जानो नार्भास जानो जोंहा जेबो गोनांथि गैया। जों फैनांगौ, खामानि मावनांगौ, पाब्लिकखौ लोगो हमनांगौ, जों गासिबो थिगानो दङ आरो जोंखौ
माने रावबो बेवहाय UPPL हिसाबै भैरबकुन्द समस्तियाव फेजेननो हानाय गुबुन बिदि हानजा गैया दिनै जायानो फैथों जोंनि UPPL हानजानि बादै बेवहाय रावबो माने बिजाथिया बेयाव देरहानो हानाय नङा बेनिखाय आसा फारिदों दिनै जि 30 जइनिं जाबाय बिसोर गुबुन गुबुन हानजानिमोन आरो बिदिनो बिथांमोना गोबां मानसि आरो बेबायदि लाब बावनायनि खोथा जोंनो होबाय बेनिखाय जों आसा खालामदों इयुनाव जोंनि UPPL पार्टिया गोख्रोङै थांना थागोन होननानै आंहा आसा फारिनो दङ भैरबकुन्द ब्लकनि आन्दारावहाय गोबां सुबुंफोरनो जइन जाबाय नोंथाङा मा बुङो सिगाङावनो निउस मिडिया नोंथांमोनखौ भैरबकुन्द ब्लकनि जानानै सिगाङावनो हामबाय होनदों गोजोननायनि बाथ्रा दिनै भैरबकुन्द ब्लकनि सिङावहाय सा 30 बेबायसा आइजो आरो बिदि हौवाफोरबो दङ गुबुन गुबुन हानजानिफ्राय फैनानै जोंजों माने जइन जाफैबाय आरो जोबोद माने बिथांमोना UPPLनि जिथु निति आदर्शफोर बेखौ मोजां मोननानै एबा जोंनि भैरबकुन्द समस्तिनि MCLA एबा बर्तमाननि BTRनि डिपुटि चिफ सार बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जोंनि पार्टियाव आगान होफैबाय आरो आसा खालामदों बिथांमोनखौ लानानै जोंनि पार्टिया गोबां खामानि मावनो हागोन आरो बिनिख्रुइ बांसिन दिनै बेसा जइन जानो गोनां दंमोन नाथाय बोथोरनि एसे असुबिदानि थाखाय माखासे सफैनो हायाखै आरो साननैसोनि